खौराङाव दङ। बिटिआर सोरखारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा स्टेट गेस्ट हाउस आरो टाउन हल काम अडिट'रियाम लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। क'क्राझार तितागुरिनि साखाथि हालुवादाल तालगुरि बांगालदबा गामियाव 21 कौटिनि स्टेट गेस्ट हाउस लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंनाय बायदिब्ला गुबुन जायगानिफ्राय फैनाय आलासिफोरा बे गेस्ट हाउसआव फैनानै थाफैनो हागोन आरो क'क्राझाराव गंसे मोजां गेस्ट हाउसनि गोनांथि दंमोन होनना फोरमायदों। आरो लोगोसे क'क्राझार हाबुरबारियाव 24 कौटि रांनि टाउन हल काम अडिट'रियाम लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। लोगोसे फोरमायना होदों दि आबुं जानायनि उनाव क'क्राझार सोहोरनि फैबाय थानाय बायदिसिना हाबाफारि बावहायनो खुंजागोन होनना फोरमायदों। 110 कौटि रांजों क'क्राझाराव गोदानै स्टेडियाम लुफुंनाय खामानिया थाबैनो जागोन।